দেহা কিবা কষ্ট পাইছে নেকি মাৰপিট হৈছে নেকি আপোনাৰ মাটি দখল কৰা কামটো ভুল হোৱা বুলি স্বীকাৰ কৰিছোঁ रौनिखाथानि दावरावखौ लानानै गोबांनो दाखालि साननैसो नेटआबो सानथाम सानब्रैसो बन्द खालामलायलायनाय जाबाय लोगोसे आरो बेफोरबायदिनो गोबां मानसिफोरबो आदिबासिफोर सम्प्रदायनि मानसिफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो बिनि सायावबो बर' जनजाति सुरक्षा मन्च बिथांमोननिफ्रायबो मैया जिहेतु हाग्रायाव आदिबासिफ्रा गुबुन जायगानिफ्राय फैनानै दिनै दखल खालामनानै दंफैयो बेफोरनि सायाव उच्छेद खालामनांगौनि सायाव चिरां जिल्लानि डिसि सारनिसिम मेम'रेन्डाम गथायनायफोरखौ जों नुनो मोन्दों आरोबाव ससियेल मिडियाफोरावहाय फेसबुक पेजफोरावहाय जों गोबांनो मोनफा मोनफा बेफोरबायदिनो जों गोसारनायखौ नुदों जेब्ला बै रौनिखाथायाव जानाय जाथाय ना बे जाथायाव जानायावहाय आदिबासिफोरखौ मोनसे समायखिरा लाहोनायबो नुनो मोन्दों बावहाय जे जायफ्रा हाग्रा दाननानै दङमोन ना बै व्यक्तिफोरनिखौ समायखिरा लाहोदों जे ओरैबायदि लाहोदों जों जे बे हाग्राखौ उच्छेद खालामब्ला बा जों हाग्रा दानला हादान सिफायला बेफोरबायदि समायखिरा लाहोनायखौ नुनो मोन्दों आरोबाव बिनि सायाव मोनसे भिडिअ नुबावदों जे दिनैहाय जायफोरखौ हमनानै लाबोनाय रुमाव लाबोनानै जे बावहाय गासैखौबो आदिबासिफोरखौ सोरखौबा बुदों नामा बा माबा मोनसे टर्चार होदों नामा मेन्टेलि टर्चार होदों नामा बा गुबुन गुबुन रोखोमनि बाथ्राजों फरेस्ट बेंगिरि बिथांमोना सोंनायखौ जों नुनो मोन्दों नाथायबा बावहाय अखानायैहाय मा जानायखौ जों नुनो मोनखो कयेकजन दुथां सुबुंफोरनि बाथ्राखौ लानानै गामिनि रायजो राजाफोर गामिनि सादा सिदा आदिबासिफोर गामियाव थानायफोरखौ व्यक्तिफोरखौ लानानै मा खालामबाय दिनै थुलुंगा बा फरेस्ट केम्पखौ बेफोरबायदि बायदिसिना बाथ्रा बुंनानै सिफायनांगौ माबा मोनसे खालामनांगौ होननानै थुलुंगा होनानै दिनैहाय फरेस्ट अफिसखौ दिनै सिफायना होनाय बा गारि सावनाय बा हाथियारफोरखौ सोरबा लानाय बा सोरबा हाथियारखौ अराव गारसोमनाय ना बेफोरबायदि आयेनखौ आखायाव दैखोना लानायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय बेफोर गासैबो गोरोन्थि आंनि हिसाबाव आरो गोरोन्थिया नैबे मोनसेखौ हमनानै लागोन जे जाय हाथियारखौ दिनैहाय आदिबासिफ्रा लादोंमोन बै व्यक्तिफोरा दिनै बेखौ बासायदोंसोमोन दै दा नाथायबा बिथांमोना उल्था जानो थांदों बे दुखुनांथावना बेफोरबो जे दिनैहाय सोरबाया जुदि मोननायमोनबा बे हाथियारखौ मोनोमोनबा अराव गारसोमनायमोनबा सोरबाया लानानै थांनायमोनबा मा जागौमोन बे आरोखि दा जायफ्रा हाथियार लानानै साथाम साब्रै गंथाम गंब्रै गाहाम सासे मानसियानो लानानै ना आलायना लानाय बेफोरबायदिखौ जों गोबां गोसारलायनायखौ नुनो मोन्दों नाथायबा बिथांमोनखौबो एरेस्ट खालामबाय होननानै जों खोनानो मोन्दों थ' बावहाय आं बुंनो साना जे बावहाय इफोरबायदि जानांगौमोन नाथाय बेफोरो जोंनि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि होननानै बुंनांगोन थ' सोर मा सानो आं बेखौ बुंनो रोङा बावहाय BPF आरो UPPL बिनि खोथा फैया नाथायबा बावहाय जों बर' हिसाबै थानोब्ला बावहाय जों अनलि जोंनि माखासेफ्रा राजखान्थि दैदेनगिरिफ्रा ना मोनसेल' नङा सोरबा BPF होन सोरबा UPPL होन सोरबा माबा माबि XYZ बिथांमोना बै व्यक्तिफोरनि सायावहाय माने मा होननानै बुंगोन बिथांमोननिफ्राय भट आदाय खालामनोल' गोरों बिनि उनाव माखासे समाधान माबोरै खालामनांगौ नाथाय बेफोरखौ बारा इन्टारेस्ट होनायखौ जों नुनो मोनाखै थांनाय बारावबो थांनाय राजखान्थि जाय दैदेनगिरिफोर बिथांमोननि समावबो जों बर' व्यक्तिखौनो आथिङाव गावनाय सोरखौबा दिनै गावनाय ना बेफोरबायदिया जाथाया जोंनाव मोनफा मोनफानो जानायखौ जों नुलायबाय थानो नुदों थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखौनो दोनथ'नो सानदों लोगोसे नैबे जायफ्रा समायखिरा लानाय ना बिनि सायाव गोबां मोनसे गोलावैना भिडिअ लाबोनो सानदोंमोन नाथाय लाबोनो हास्लाबनाय नंला मानो होनना बुङोबा आं दिनै मोनसे जायगायाव थांनो रेडि जानानै दङ थ' जों बे मोनसे भिडिअखौ जों नायनानै लानि बिनि उनाव नोंथांमोना मा कमेन्ट सेक्सनाव मा लिरनो हरनो गोसो मा फोरमायनो गोसो गावबा गावनि गोसो गावबा गावनि मतामतखौ फोरमायहरलायबानो जाबाय थ' नायलांबाय थानोसै एसे দেহা কিবা কষ্ট পাইছে নেকি মারপিট হৈছে নেকি আপোনালোকৰ মনে না থাকো সবে আছে মারছে কাটবা মারা নাই না কিবা তো কত অসুবিধা নাই হ্যাঁ উনিশে আরো বলো আর উল্টা সাহেব বলছো না
ঠিক আছে মার্কেটটা ঠিক আছে তো ঠিক আছে সিগনেচার খাইছে ডোনাল্ড কার নাম ডোনাল্ড মোর ঈশ্বৰৰ নামত শপত খাই কওঁ যে মই আৰু মোৰ লগৰ মানুহখিনি চিকনাজালাও জাতীয় উদ্যানৰ ভিতৰত প্ৰৱেশ কৰি মাটি দখল কৰা কামটো ভুল হোৱা বুলি স্বীকাৰ কৰিছোঁ। ভৱিষ্যতে এনেকুৱা কাম আৰু দুনাই নকৰোঁ বুলি